खरकसा बुबाग्रा अंगै दफानो फियगनानि बागै अमा हायकै जोंनो कताल कताल लामा फुदुंनानै जेबो फाय दंमानि अब बेलायनो चिनि कपाल गाहाम 35 বছর সিপিআইএম বাই পরিচালিত বামফ্রন্ট 35 বছর নিপেন চক্রবর্তী 5 বছর দশরথ দেব 20 বছর মানিক সরকার 35 বছর তাবুক যারা কোনোদিন ত্রিপুরাসানি বুড়ি রংনি উন্নতিনি বাগৈ কাইসা অর ইন্ডাস্ট্রিটা খোলকা বিনা আমালো কিন্তু তিনি বুবাগ্রা তাম সাকা কাইসা আলাদা শপিং মল খাইনাই बुरी रग बिनि याकं सागा बाचिना नांनाय मणिपुर मेघालय मिजोराम थांगा खम खमा दङ यस आनि बुरी रग अधिकार दङ तांनि रेप खायजांनाय प्रतिशोध बानानाय रेपिस नागाखै जों पाब्लिक बेनिफिसियार जों खायनाय कास्टमारि ल खायनाय चिनि एडिशन हयतो जों कास्टमारि ल तुबनाय चिनि समाज व्यवस्था चिनि बुबाग्रा सं 184 जना बुबाग्रा दंफ्रु कुर्त दं जेल दं कास्टमारि ल बाइसे आइन बाइसे फरक अ हानो गदगमा पृथ्वीनि जत्तनि साइ आयु खलक अ पृथ्वीनि चिनि तिप्रा हा शासन खायगा अबुनिनो बसं बने बागैनो बुबाग्रा मानो नों कायजाक सिदि बुबाग्रा जों थैनाय गया जोंनो रक्षा खायनाय नों मुक्ति खायो चिनि ताइबो बुबाग्रा दंना नांनाय बने बागै खाजनि ताखौ ताइबो गक्सं फाइदि बुबाग्रानि दागि मानो इनजि कायसापाना बातारि एकदम ओ जे शिपिंग कल साफ से पर्यंत जों अक्षरे अक्षरे बिनि जे आशीर्वाद बिनि जे जों आशीर्वाद मानो म आशीर्वाद न सामुङाव फरायनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायासार जोंनि समाज जों खाय थांसिनाय नागाय थैनाय नागाय थांनाय अधिकार आदाय खायनाय दिनैनो समायदान यत अशोक इंलाक हाजार हाजार यत ताबुगो चिनि यत रक्तंखौ ताबुगो जों अ हानो रक्षा खायनायनि इलिगेल माइग्रेन्ट तिखायनायनि दायित्व निनानै सुनो सुप्रीम कोर्ट या और हाई कोर्ट या चीनी कोर्ट चीनी पुसाक चीनी कोर्ट बुबाग्रा चीनी कोर्ट राय निनाय बुबाग्रा और राय बायसे जों बुसकांगा आगक थानाय बने बुरि रक जोंनो सिरिया खाय चीनी म दफागो हायना हाय थैसा बुबाग्रा साइसुं ताम खालायमाननाय जों ताम खालायमाननाय चीनी दफानि बिसिंग बुरि रक सिक्ला रक बेबागनो लाम करoi थांगांगाय दफा कमाव बने बागै बालाय किरिमाय सिंचन अजरावनो जों दिनै ग्रेटर त्रिपुरालेण्ड म ग्रेटर त्रिपुरालेण्ड माने न सेपारेट जोंर राज्य स्टेट म सेपारेट ग्रेटर लैंड नाहरै निनि कृष्णनगर बनमालीपुर चिनि राजबाड़ी नयुमा चिनि नंदनगर निनि गोबां माकामि ताबो बायदिसिनि फादाराव लाखे लाखे चिनि बरफ फादाराव दं बरफ गैयिनि बरफ तांनि मायांनाय बर' टेरिटरि काउन्सिल जुदिनो बर' टेरिटरि एरिया ngै थांगांखाय तांनि आनि टीटीएडीसी जे दंमोन नो ग्रेटर त्रिपुरालेण्ड बै जत्त त्रिपुरासनर हाब्रि मायांनाय चिनि आन्दोलन जों शक्तिमा फुलुंनाय अंयाखाय अर जों बान्चि मानिया माने बन्द माखायनाय दिनै समस्त बन्द खायगाय आफुर जे चिनि समाज चिनि दफा मोथां जागनाय अर कक्समि खानाय थांनाय यांतै यागे फ्लाट अरखाय साथनाय बुबाग्रा काम सागा यांला बुनिबो जे हेलो कालके रात्रि आयो उंसे दहाय साबधान बुरि रक चिनि बुरि रक साबधान एजेंसी फारिया सुजाकक एसटी सर्टिफिकेट नि बरको या बरको हुकाय माका सुनाय जतनो बुबाग्रा नते जे हामबाय रई आनि क अरन पाइका वाईटीएफ आयोग लक्ष्य